Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव गासिबो मोजाङै दङ होननानै। ओमफ्राय दासान्दि आंबो मोजाङै दंथ'यो। ओमफ्राय गोदान बोसोरनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे ओमफ्राय नोंथांमोना खाना जादोंना जायाखै, निउ इयारनि पार्टि खालामदोंना खालामाखै। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो गामि खाथियावहाय आनैमोनाव आलासि जानो थांदोंमोन आरोना। बेखौनो आं एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों आरोना। नै जों दा साहा लोंनो नागिरदों आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब लाइक खालामना होदो भिडिअ'खौ मोजां मोनोबा। हेल' गाइस, दिनैहाय जोंहा मादै दानाव फैदों आलासि जानो। स' बेयावनो दान्दिसे जों जिरायना दं। Usah borok. Begini kan ini. Oh, jiwa dong. Nih, mama sih ya. Halong bari pun. Halong bari itu nih kami ya. Sorry. Iya bibu nih kami ya. Halong bari sih. Dari surdu. Mari. Dugi deh karo. Iya usah. Iya usah halong bari usah. Halong bari. Nunggu halong bari ini mendurang ya. Halong bari. Tidak har dulu. Wah. Malaysia hangsो दङ, दाउ दङ. Kucing besar dङ ओमफ्राय. Makan nuwakhै? Khoro nadeng nalah sima? Sima? Humniफ्राय? Oh, दा नङा. हांसो खोमाखौ जानो हाय नों खिथा. आदि ना बायदो. Delay nama? Apa iya? Besar loh. Ay, dai. Bijak amai. Itu dalang kenapa sih? Noziङाव नुवा. औवा फिसा. मा औवानो मोनथाय औवा? Nojung malah gitu. आं गिसो गोलैया आं हराव दंखलाव फैनोनो गिगोन आं. Iwala masa semestinya dia lewat sini. ओमफ्राय nomor sih bang isani horo dंखलाव फैनो गिगोन आं. थोरसि सुग्रा हांगार. दै फिल्टार. नोंखौ देखायाखै दे जारौ. बा मालाय लाफाया. नै लाफाया मालाय. Bukikan? Bukikan? Mana kan nebe lai berlapa. Hai guys. Mana kan? Mahan nang boleh? Gusak sakau malih nang ko. Nua gusak sana ko. Ini kan gue. Tanah kurang. Tanah kan itu dia bisa nang lebih tengkel. Nih, nang kintal. Mana? Apa aja? Ya, siapa duwe? Beli berbagi dulu takut. Kayak roza kan? Turun dan juga kan saya. Bre. Aman. Aman wale, himba bu. Atau sih kamu malah. Lahida. Kenapa berbeda? Kamu ni pernah lahida. Kamu ni pernah. Bisa nyerani orangnya lah. Hah? Nggak gede kayak lang mau viral kan dunia, no? Ada yang gini kita tahu baju menang bisa.
जागायानो खिन्थिब ना नै मालाय आनै लाहा अमाबो दङ बुन्दोना बुन्दि आं बांद्राय मोजां मिथिया ओमफ्राय नैथिं लाफा दङ लाफा Sima, layak lapar emang besar besar. Pokok ni. Sima aku depan. Simpen bodong. Menfaibai. Kelang gue kelang. Betul ke? Eh. Udah, kelang gue kelang. Eh. Hai, खारगोन थोरा. Halo, जों आलासि जानो फैदों. मा गामियाव? बालाबारि. मा जायगा? बालाबारि 1 2 1 Nang ba jadi sini ya sini ya? Ai ci sai bisa dulu ai tinggal बारनानै सैनि टार्निं खिनाव ओइ टार्निं मोनसेयाव बैग्रि नै खोमा बोग्रिनो मोनलै हो आनै लानाव दङ जानाव आनै बैग्रिखौ तामाम जानो लुगैदोंमोन आरोना ओमफ्राय बैग्रि जानो जाथ'वाखै आरो मास मोनसेसो नांबावगोन नामाथाय माने बेनि बिजला खाराखै आरोना मोजाङै गिदिर जानायालाय जाबाय ओमफ्राय जानो जाथ'वाखै आरो ओमफ्राय नै जोंहा आनैया ओंखाम जाथ'वाखैमोन नालाय बेखायनो अमानो एसे माने थास' रुनो नागिरदों आरोना थारुन अफ्रिबो गैया नामा होनदों खोमा बेखायनो एसे रुदों आरो बा मालाय आदा फिसाया बेस्थ' थाथ'नो एसेमेस गेलेगासिनो बाजिदो मुवानिनो बाजिया बाजिया मुवानि ओइ बाजिया मुवानि बेस्थ' बाला Kapten nama lihat ya, kapten, kapten dah. Hei, kacau lang na nama mobil ke, may buklay na gan. Kacau suna na nama ini, buklay na gan mobil ke. Sanon medang juga lah. Hei, man besto. Barang lang aku magkakasal. Besto bala. Usarani, mana deh? Mana deh usarani? कुठलं नाही dah नाही कसे नाही थोरसि लथा सुदों नै जोंहा नानिया deh masa hu siapa hu gojo जाखानाय नै उसा नै YouTuber subscribe नै याव
नानिया हुगासिनो जाहा नानिया ओमफ्राय दंगलजों सुगासिनो ओमफ्राय बिथिंजाय मा होनो फिल्टाराव सोमब्रगासिनो फिल्टारा माबा आइरन दंसोयो दंखला खैथा जाखो टाइमा 3:22 हो गया टाइमा बेलासिबाय दे Nih, Konita Tostia, YouTuber Hanji sugasino da. ओमफ्राय लोगोफोर आङो माने ओंखाम जानाय भिडिअखौ लाबोनो हायासै आरोना आनैमोनजों बायदिसिना खोथा मिनिथावना रायलायनानैनो माने ओंखाम जानाय भिडिअखौनो माने खालामनो बावदों आरोना बिनि थाखाय सरि लोगोफोर हाजो बुरि फिल्टार दो खेबसे वाश खालामफिनदो जाहाथे थोरसि लथाफोराव गिरुबानो थाया हां थोनो मोन हाइजें जादों नै हाइजें गय जायाखै आं गुजुनायखाय सिमा बोरै हाय बोरै मानसियालाय हेल' बोरै आंनाव हाय बैसागोआव थांगोन थाङा आबैया मागो बिब'नि आबै थांगोन ना थाङा हाबायाव गांबाथ' थांगोन दा नियाव फै आंनिया खानसे गाहाम खानसे आं माना ओइ थांनांगोन बिल्डिं सायाव थाया बिलसोबो होमबा आबैया लानानै थैदे सियाम आनि दिदो थांबाय माला नि दायदोसो निजायनि खस्थ' लोङो नोङो मानसियाबो हाबुरेनबालाय दे आमफ्राय दांगोन नोङो नोंदे दे मिथियाखौ ओइ इथियानो केमेरामेन बे आबैया जाहैबाय आं जायबा लाहानाव भिडिअ बानायदोंना ब्लग बानायदों बिसिनि आनैनि बिमा आरोना बियो गामिया खाथिखा मोननैबो गामिया आनैमोननियाबो आरो बिसिनाबो खाथिखा आरो गामि दाबसेनि नङा ओमफ्राय जोङो आनैमोननाव फैनायावहाय जोङो आबैखौ नायलांनो होननानै सानखाबाय आरोना ओमफ्राय बेयावनो एसे आबैखौ मेम'रि थाथोंसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो ओइथिनियासो खोनायो होनदों जां न' नाङा पिनदो आंना एरा र' नै र' किं खालामबाय थायो दानो थाङोबा सिगां थांसै आङो फैदो नमार गोजां